오 산자의 고토 마 나기르등 로토 앙바탕파니 네토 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 자나기리야 잘랑등 렁나기리야 렁랑등 그대니 마구르 생기잖아야 버르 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 자나기리야 잘랑등 렁나기리야 렁랑등 그대니 마구르 생기잖아야 버르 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 오 산자레이 고토 마나기르 등로토 앙바탕파니 네토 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 아유 하바부레 호네당스야 아유 하바부레 탐프이당라야 खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै आं दंफैयो गोदान अन्थाइबारि गामियाव बे गामिया सालबारि महकुमानि सिङाव गोग्लैयो बाक्सा डिस्ट्रिक्टआनो दा आङो जोंनि मानगोनां पद्मधर बसुमतारीनि न'आव दंफैयो दा बिथाङा आसाम सोरखारनिफ्राय आरो बिटिसि सरकारनिफ्राय गोबां बान्था मोननो हाबोदों दा बिथाङा बान्थाफोरखौ माबोरै मोननो हाखो बिथांनिफ्राय जों माखासे खोथा मिथिना लानो सिगांदों लोगोसे बिथाङा अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि गेजेरजों मेथाइबो रोजाबबोखांबाय दा बिथाङा सासे रेडिअ आर्टिस्टबो दा बिथांनि मेथाइखौ जोङो उनाव मिथिनानै लागोन दा गिबि गिबियावनो जोङो बिथांखौ जोंनि जारा फाग्ला क्रिएशन इउट्युब चेनेलनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जानोसै मोननै गिबि गिबियावनो सारखौ गावनि सिनायथिखौ होग्रोनो थाखाय आङो खावलायबाय गिबि गिबियावनो नायगिरिफोरखौ आं खुलुमग्रोबाय आंनि मुङा जाबाय पद्मधर बसुमतारी बिफा कुन्दुलिराम बसुमतारी बिमा जाबाय आंनि बिमाया जाबाय गाभरु बसुमतारी गामि आंनि जोनोम जायगाया हाथिनापुर बे हाथिनापुरनिफ्राय दायो आं प्रेजेन्ट जिथुनिखि एड्रेस बे निउ अन्थाइबारि गोदान अन्थाइबारि आरो दा आं बायाव थायो आंनि सिनायथिया एसेनोसै दा नोंथाङाथ' सासे मेथाइ रोजाबगिरिबो बर'नि दा नोंथाङा माबे समाव मेथाइखौ रोजाबजेननाय आरो मेथाइया मामोन दोंबैसे मेथाइ रोजाबनाय बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे फोरमायना होयोब्ला मोजां जागोन आरो आसा मानिनां रायजोफोर आं सोंगिरिनि फिननायाव आङो गुसुङै फिननो नाजादों गोरोन्थि जाब्ला जाहाथे निमाहा होयो आङो बे बड' जिथु थुनलाइ बे थुनलाइया जोंनि बर'नि गेजेराव जोनोमनिफ्रायनो बे बैसोनिफ्रायनो आङो माने हारिमुखौ एसे एसे जायजोंबो एसे सोलोंनायनि गेजेरजों गिबि गिबियै आङो आंनि गुरु हिसाबै डक्टर भुपेन हाजरिका बिथांनिफ्राय देंखोफोरखौ एसे अनुकरन खालामो लोगोसे आंनि आबै गावनि आंगो आबै बेनिफ्राय जोंनि बर' हारिमु खेराइनि देंखोफोरखौ बैदासि देंखोफोरखौ बैसागु देंखोफोरखौ अनुकरन खालामनानै आङो बड' थुनलाइ आन्दलननि गेजेर गेजेर मिथिंब्ला आङो मेथाइखौ खनबोदोंमोन गावनो आङो हारसिङै मेथाइखौ लिरो बे मेथाइफोरखौ आं निजेनो देंखो होनानै खनबोबाय दंमोन बेनि गेजेरजों आङो फैयै फैयै आंनि एसे सेस्तायाव नैबे
बर' समाजनि आशीर्बाद आरो एबा थुनलाइ आफादनि हेफाजाबाव आङो 1975 1975 मायथाइयाव आं गिबियैनो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी केन्द्रआव आङो अडिसन होनानै पास खालामनो हायो। बेनि उननिफ्रायनो आङो रेडिअ आङो सुजुनाय खेराइ मेथाइ आरो बैसागु मेथाइ बायदिसिना मेथाइफोरखौ सुजुनानै आङो माखासेखौ खनबोनो मोन्दों। दा बै दिननिफ्रायनो खनै खनै आं रेडिअआव बेसेबा मेथाइ जाबाय। नाथाय आं नैबे जिथुनिखि आं बान्था मोननो हानायफोर जिथुनिखि मेथाइ, बे बान्था लाबोनो एबा मोननो हानाय मेथाइफ्रा जाबाय खुगा मेथाइ। बे खुगा मेथाइआ जाबाय बर' सुबुंनि जिथुनिखि सोरजिनाय मेथाइ। दा बेहाय आं गावनो लिरनानै बे मेथाइफोरखौ रेडिअआव सोबोनो मोन्दों। आरो बे रेडिअआव दोंफ्रोमबो मेथाइनि गेजेराव आं दोंनै दोंथामसो मेथाइखौ मोनसे मुंदांखा खालामनो हाबोदों। आरो बे मुंदांखा जानाय मेथाइफोरनिफ्रायनो आङो बधय थुनलाइयारि आरो हारिमुवारि एबा समाजारि बे बर' हारिनि गेजेराव आङो कालचार एबा हारिमुवारि हिसाबै सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्थाखौ मोननो हादों। दा बे सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्थाखौ मोननो हानायाव सायख'गिरिनि गेजेराव आं नैबे दोंनै मेथाइखौ खननानै मोननो हादों। आं नैबे दोंनै मेथाइजों आङो नैबे हारिमुवारि बान्थाखौ सायख'जादों। दोंनै मेथाइनि मुङा जाबाय औ सानजारि गथ' आरो दोंसेया जाबाय मा आयु हाबाब बुरै हनै दांसो। दा बेखौ आङो बिदि गावनो देंखो आरो मेथाइखौबो सुजुनानै खनदोंमोन। औ सानजारि गथ' मा नागिरदों रथ' आंबो थांबानि नेथ'। होमबाथ' जोबोद मोजां बाथ्रा। दा नोंथाङा जाय मेथाइखौ रोजाबनानै बान्था आवग्रिनो हादोंमोन, बै मेथाइखौ नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव एसे रोजाबनानै होनो हागोन नामा? होमब्ला खावलायनाय लेखा आङो रायजोफोरनि सिगाङाव ओरैनो सवासे मेथाइखौ खननानै होनो सानबाय, आखायाव लाबाय। औ सानजारि गथ' मा नागिरदों रथ' आंबो थांफानि नेथ' नेथ' नेथ'। जानायगिरिया जालांदों लोंनायगिरिया लोंलांदों, गोदोनि मागुर सिंगि जानाया बोरो बोरो बोरो। जानायगिरिया जालांदों लोंनायगिरिया लोंलांदों, गोदोनि मागुर सिंगि जानाया बोरो बोरो बोरो। औ सानजारि गथ' मा नागिरदों रथ' आंबो थांफानि नेथ' नेथ' नेथ'। होमब्ला आं बे दोंसेखौबो खननो थाखाय आखायाव लाबाय। आयु हाबा बुरै हनै दांसोआ, आयु हाबा बुरै थाम्फै दांग्राया, उदै बिगुर जाजोब्बाय बादामालि खाजोब्बाय, इसुङाव खङा बुरै काला गुन्जेरा। बाथा गले गले गां सेव माले गां, बाथा गले गले गां सेव माले गां, बोन्दों होना रायदों गानना फिसा खांनायखौ बुरै आंनो नांलिया, बुरै आंनो नांलिया। आयु हाबा बुरै हनै दांसोआ, आयु हाबा बुरै थाम्फै दांग्राया, उदै बिगुर जाजोब्बाय बादामालि खाजोब्बाय, इसुङाव खङा बुरै काला गुन्जेरा। जाथ'सिगोन दे। आरो लोगोसेनो आंनि मोनसे खावलायबावनाय, नोंथाङा जे आसाम रायजिक बान्था मोननो हादों, बै बान्थाखौ बबे मेथाइनि गेजेरजों मोननो हानाय
बे मेथाइखौ एसे रोजाबनानै होयोब्ला गोजोनगौमोन आरो। गोनां रायजो राजाफोर, आङो नैबे आसाम रायजो हारिमुवारि बान्थाखौ मोननो हानाय मुंदांखा खुगा मेथाइ, असमिया खुगा मेथाइ, गोदोनिफ्राय खनबोनाय मेथाइ बे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बे मेथाइआ बै समाव दैदेनजादों। ओंखायनो नैबे मेथाइ दोंनैजों एबा दोंसेजों आङो बे आसाम रायजो हारिमुवारि बान्थाखौ मोननो हादों। बेखौ आङो ओरैनो गुसुङैनो खननो थाखाय आखायाव लाबाय। दा आयु आयु बापा बोले सेंगा मोहे खाय, आयु आयु बापा बोले सेंगा मोहे खाय, गंगा लांदर पानी खाय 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 पेटर सामरा जाय, हाय हाय रे पेटर सामरा जाय, काउरे कांदे कहा कहा बाहुरे गालत, हाय हाय रे बाहुरे गालत, सली कांदे खेलें खेसें किबा बिगारत, हाय हाय रे किबा बिगारत, आयु आयु बापा बोले सेंगा मोहे खाय, हाय हाय रे सेंगा मोहे खाय, गंगा लांदर पानी खाय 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 पेटर सामरा जाय, हाय हाय रे पेटर सामरा जाय, हाय हाय रे पेटर सामरा जाय। मानगोनां रायजोफोर, आङो माखासे अनुष्ठानावनो गोदोनिफ्रायनो 1967 इयारनिफ्रायनो अर्थात 1967 मायथाइनिफ्रायनो थुनलाइयारि आरो हारिमु, धोरोम, ससियेल अर्थात समाज, बायदि बायदि माने अनुष्ठानफोरनि गेजेरजों थानानै हारि सिबिनायाव आं गावखौनो बावसोमबोनो मोननाय गोसोआव दङ। दा बे रोखा गासै अनुष्ठानावनो रायजो राजाजों थाफानानै बेसेबां आं गावखौनो गाव बावबोनायाव बेसेबां उन्नत जाबोदों एबा जों उन्नत जायाखै, बेखौ समाज एबा हारिया बा सुबुं समाजा नुनो मोनदों। दा आंनि जिउआव आङो आंनि फरायसालिखौ फरायनायखौ दोननायनि उनावनो आङो माखासे बर' हारिनि थाखाय बर' हारिया जेब्ला माने जेथिंबो जिथुनाखि गावनि हारिखौ गेरेमसा गायसंनो होननानै मोनफा मोनफा अनुष्ठाननिफ्राय जेब्ला बिग्रायबोयो, बे बिग्रायबोनाय अनुष्ठानफ्राव गासैयावबो आङो हेफाजाब होबोदों। जिउयै माहामै माने जिउखौ होनानैबो एबा गावनि माबाखौ गोहोखौ होनाबो माने बे आन्दलनफ्राव थाबोफादों आरो बे आन्दलनफोरनि गेजेरजों अनुष्ठानफोरनि गाहाय गाहाय बिबानफोरखौ लानानै आङो दैदेनबोनो मोनबोदों। जेन' थुनलाइनि जेब्ला बिग्रायखांनाय समाव आङो आंनि आनसलिक कमिटिनि थुनलाइ आनसलिक कमिटिनि आङो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबैबो थुनलाइनि माबायाव बिग्रायखांनायाव हयथ' मावनांगौ हाबाफारियाव सह'जुग होबोनो मोनबोदों। लोगोसे बे थुनलाइनि गेजेरजों बिग्रायखांनाय समाव रमाननि दावराव, रमान हांखोनि जेब्ला दावराव जायो, बे रमान हांखोनि दावराव जानाय टाइमावनो 1974 बे टाइमाव सेप्तेम्बरनि माने 27 आरो 28 सेप्तेम्बरनि 27 आरो 28 खालार खालि आं पुलिस एरेस्ट जायो। रमाननि दावरावआव एरेस्ट जानानै जेल जानाङो। नैथियाव जाबाय मा, बे थुनलाइनि गेजेरजों आङो बे कमिटिजों एबा बिग्रायारि जिथु कमिटिफोरजों थानानै बिदिनो थुनलाइयाव सह'जुग होनो मोनबोदों। बेनि उनाव जाहैबाय मा, हारिमुखौ बिदिनो लोगोसेनो जिथु मेथाइ खननाय, बियो आङो बे गेदेर गेदेर अनुष्ठानफोरनि जिथु मेइन साबजेक्ट, मेइन उद्देश्य, बेफोरखौ लानानै मेथाइफोरखौ सुजु खननायनि गेजेरजों आङो 1975 अर्थात
माने 75 मायथाइयाव आङो माने रेडिअ केन्द्रनि सासे खनगिरि हिसाबै माने मोननो हादों। बिदिनो आङो मेथाइ खननायावबो बा मेथाइ सुजुनायावबो माखासे आंहा गोसोआ खोब मोजाङैनो खालामबोनो मोनबोदों, अर्थात स्टाडि खालामबोनो मोनबोदों। हयथ' मोनसे खोथा जाहैदों, आंनि जिथु आर्थिक, बे आर्थिकआ थिग नङैनि कारनाव एबा क्लियार नङैनि कारनाव आङो माखासेखौ सहज होना दंब्लाबो माने जिखिनि आङो हाबावनांगौबा हयथ' उनथ्रिनांगौ बेखौ आं उनथ्रिजोबनो हायाखै। दिनैसिमबो आं मेथाइ खननायावनो दं आरो बिदिनो गेजेर गेजेर माखासे जिखुनु अनुष्ठानाव, जिखुनु साहित्य सभायानो जा, बाथौ सभायानो जा, हयथ' राजखान्थि सभायानो जा, हयथ' ससियेल माबा मोनसे कालचारनि सभायानो जा, बेयाव प्रग्राम खालामोबा दाबो आं एसे एला ओरैनो मेथाइ खनहैयो। दा मेथाइ खननाय हुदाया आं बे बैसोआवबो एसे दङ, बेखौ आङो गावनो स्वीकार खालामो। लोगोसे जाबाय मा, आङो नैबे मेथाइखौ बिदिनो खनबोनाय गेजेराव मोनसे सम लानानै आङो बे जोनोम जायगा हाथिनापुरनिफ्राय 1979 आव आङो आंनि फरियालखौ लानानै लखिमपुराव थांनाङो। लखिमपुराव थांनानै लखिमपुराव थानाय अबस्थायाव जिथुनिखि 1985 अर्थात 1985 बे खालाराव, बे सनाव आङो लखिमपुर जिल्ला, लखिमपुर टाउनसिम फैफ्रांनानै आं न'सिम गिदिंनो थाङो। न'सिम जेब्ला गिदिंना थांबाय, आं थानाय जिथुनिखि जायगा, बे सिमेन्साबारि माजुरबारि, बे आंनि जायगायाव गायसंहैनाय जायगायाव थांनायाव मोनानि गिदिंफिनलांनाय जिथुनिखि मोनानि ट्रेनजों थांनायाव सिलापथार स्टेसनाव अलप मोनाहैबाय। बे टाइमावनो आङो बे ट्रेनाव गसंनानै थांबाय थानायाव दाबायाव गसंना थांनानै एसे ओरैनो गोसोआ मोनसे गोजोननाय माबा मोनसे भाबजों मेथाइ दोंसे खनो आङो। बे मेथाइ खननाया जाबाय, मेथाइआ डक्टर भुपेन हाजरिकानि मेथाइमोन। बिथाङा आमि अखमिया नहौ दुखिया मेथाइखौ खनोमोन। आंबो बे मेथाइखौ बे ट्रेननि दाबानि सायाव खनना थांबाय। थांना गारि ट्रेना जेब्ला माबायाव लाखिबाय, सिलापथाराव लाखिबाय, बे सिलापथाराव लाखिनाय लोगो लोगोनो ट्रेननि पुलिस साथामा फैनानै आंखौ ओजों फारसे ओजों फारसे हमनानै बिखुङाव सासे धुमेना बुनानै आंखौ बोख्लायनानै बे स्टेसननिफ्राय माबाया थानाया गोजानथार, बे खोमसि लांनानै बुयै लांनानै खोमसि बे थानायाव सोना दोनो। बे थानायाव आं साननै थानांदों, ओंखाम गैया दै गैया। दा बिदिहाय मानो थाखाय लांनायबा? जेब्ला आङो साननै जाहैबाय, अब्ला नैबे उसिया हैदिन साननैनि उनावसो दाबायदि समाव अर्थात बेलासि समाव सोंनायसै, बाबाया बबेयाव थांदोंमोन, बबेयाव मामोन, दाख्लै नोंखौ मोना ट्रेननिफ्राय बोख्लायना पुलिस साथामा मानो बुनानै बे थानायाव लकआपआव सोना गालांनाय? आंथ' सार जेबो खालामाखै, आं ट्रेनाव फैदों, नोंबो दाबाव फैदों, आं रावनिबो जेबो मावाखै, दगायदोंबो खालामाखै, आं साधारन मानसि। नाथाय मोनसे खोथा, आङो बै गसंना फैनायाव डक्टर भुपेन हाजरिकानि मेथाइ दोंसे ओरैनो गोजोननायनि खनबोदोंमोन सायाव। होमब्ला उसिया सोंबाय, मा जेब्लाबो नों मा मेथाइ खनदों? डक्टर भुपेन हाजरिकानि मेथाइसो खनदोंमोन, मा मेथाइ खनदों? आं सार आमि अखमिया नहौ दुखिया होननाय मेथाइखौ आङो खनबोफ्रांदों। होमब्ला बेयावनो नोंखौ बिसोरो माने गाज्रि मोननानै बुदों जाहैबाय आरो बेयाव सोना गालांदों। जे बाबा नोङो माने न'आव थांनो हासिगोन, साहा पानि लोंनानै थां होननानै आंखौ उसिया अननानै हगारहरदों। दा बेबायदि आङो बै दिनखालिबो बे लकआप माने जेलानो हम साननै गेजेर थाहैबाय। दा बे थिग बेबायदिनो जाथि एबा हारि बा हायथ' कालचार, बेनि गेजेरजोंनो
मोनसे गावनि गोसोआ मोनसे आफुलातानि समजों बे मेथाइखौ खनस्रांदों आरो जियाल जानो नंगौ। ओमफ्राय उनाव बे 1985निफ्रायनो आङो दुलाराय बाथौ महासभानि जिथु दोरों बा साबजेक्ट बेखौ लानानै सारा लैखोनफोरखौ आङो आनसलिक आरो गामियारि बाथौ धोरोमखौ लखिमपुर स्टेसननिफ्राय टाउननिफ्राय आप टु जुनाइसिम गामियारि हमनानै आङो बाथौ धोरोमखौ गायसंबोजोबनो हादों। गतिके आं बिदिहाय उनाव बै लखिमपुरनिफ्राय नैबे न'सिम गिदिंना फैफिननाय कारनाव अर्थात दैया गासै गामिखौ लांजोबनायनि उनाव आङो फैफिननाङो। फैफिननानै ग्रोबनो आरो गिबि गामियाव थानानै जोनोम गामियावनो थानानै ग्रोबनो आरो नैबे बड'लेण्ड मुभमेन्टआव हाराहास्ति जालायबाय। बहायबो एसे सहयोग होनानै माने आन्दलन खालामनायनि गेजेरजों मा जाहैबाय दैदेनगिरि होननानै पुलिसफोरनि नोजोराव गोलैनाय सानसे समाव माने सानसे सम माने इनो 1990नि नैबे बड'लेण्ड मुभमेन्टआव 1990नि 10 जुलाइ आरो 11 जुलाइ बै दिनखालि एरेस्ट जानानै बहायबो माने 8 माह जेल जाना थाहैनाङो। थिग बिदिनो जेल जाखाहैखालिबो जोंनि बिग्रायारि सासे गथ' क्लास 7आव फरायोमोन। बियो लोगोसे मेलेरिया जाखादोंमोन खोमा बे गथ'आ बे जेलावनो थैयो। बे थैनायनि जिथु दिखार बे दिखारखौ आं जेलावनो माने जेलरफोरजों दाबि खालामनानै बेखौ कन्डलेन्स खालामनो हाबोदों माखासे जेलाव थानाय रायजो राजाखौ लानानै। दा बिदिनो जाथिनि नामाव बर' हारिनि नामाव आङो माखासे अनुष्ठानफोरजों थानानै बे जिखुनुआवनो खामानिखौ मावबोनो हादों बा मावबोदों। दा फैयै फैयै जिथुनाखि आंनि जिथुनाखि जिखिनि समय आरो बैसोजों आंनि दिनैसिम जातिनि जिथु जिकुनु माने मुभमेन्ट बा हयथ' संग्राम बेखौ आङो हासान्दै गासैयावबो सहयोग होयो। नाथाय आं बांसिन नैबे बाथौ धोरोमखौ बेखौ बांसिन आङो ग्रहण खालामनायनि गेजेरजों दिनैसिमबो फोसावनायाव दङ। आरो बिदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि आं गाहाय जानानै माने माखासे जिखिनि धोरोमनि मावनांगौ धोरोमनि खामानि दं बेफोरखौ समाजा लिंनाय बादियैनो मावफुङो आरो कमिटिया आसा खालामनाय बादियैनो मावफुंनो हायो। दा बिदिनो बर्थमान मावगासिनो दङ। थिग बिदिनो आं नैबे समाव दानि जिथु थासारि समाज बाहायथ' हारिमु एबा राजखान्थि बाहायथ' समाजखान्थि बेनि गेजेरजों आङो गासै अनुष्ठानजोंबो सहयोग होनायनि गेजेरजों स्कुल गंथाम प्रभिन्सियेलाइज जानायावलागि आंनि जाय गायसंनायनि गेजेरजों माने मावफुंनानै होबोनाय बायदि जादों। जेनेबा एलपि स्कुल गंनै ओमफ्राय जिबनाव एमइ गंसे ओमफ्राय नैबे दा जिथुनाखि बर्थमान थानाय जिथु गामि बे गामिखौ बिएससि दाफुंनाय लोगो लोगोनो नैबे संग्रामफ्रा थांनायनि उनाव नैबेखौ बे रिजार्भखौ आङो माखासे अनुष्ठानफोरखौ हेफाजाब लानानै बेखौ सिफायस्रांनानै रानना होनो हादों बा राननो हानायनि गेजेरजोंनो नैबे जिथुनाखि गोदान अन्थाइबारि होननाय गामि बे अन्थाइबारिखौबो आंनो निजेनो दोनदों आरो बे स्कुलखौबो मुंफोरखौ आंनो निजेनो दोनदों। जेन' मोनसेया जाबाय माने सोनाबमाखा माइदांस्रि गुदि फरायसालि, गंसेया जाबाय
सानजामाखा उदांस्रि LP स्कुल आरो मोनसेया जाबाय बरमाजरा ME स्कुल थिग बिदिहाय अनुस्थानफोरखौ आङो माने रायजो राजाजों हेफाजाब जानानै आंनि निजाय बेसेनगिरि आफादगिरि हिसाबैनो बे गंथामखौबो फ्राय माने सरकारि खालामबोनो मोनबोदों। बिदिब्ला नोंथाङाथ' बर' हारिनि गेजेराव धोरोमनि बिथिङावनो जा हारिमुनि बिथिङावनो जा समाजारि बिथिङावनो जा नोंथाङा गोबां बिहोमा होबोबाय। दा बिहोमा होबोखांनायनि उनाव नोंथांखौ जोंनि BTC सरकारा बा आथिखालाव BTR सरकारा माबाफोर नोंथांनो बिहोमा होनायनि मुङाव माबाफोर अनसुंथाइ हरदों नामा बा नोंथांनिसिम माबाफोर खबर लादों नामा? मानोना रायजो राजाफोर आरो सोंगिरि नोंथांमोन दा बे लेखा आंनि जिउआव एबा आंनि न'खराव फोरेल हिसाबै बा गाव हिसाबैबाबो जिखिनि मोनसे उद्देश्य हमना थाबोदोंमोन बेफोर माने अनुस्थानफोरजों खामानि मावबोनायाव राजखान्थियानो जा धोरोमानो जा एबा थुनलाइयानो जा एबा कालसारानो जा बेनि गेजेरजों अनुस्थानफोरनि गेजेर गेजेर जिथु आसा खालामबोदोंमोन मोननो थाखाय जेबो जिबनाव मोननाय जायासै आरो सरकार एबा बे सरकार अनुस्थान फालिनिफ्रायबो बे आंखौ हिसाबै आंनि न'खर हिसाबै आरो आंखौ हिसाबै जेबो माने नोजोर होआखै। नोंगौ सम सम BTC सरकारनि खाथियावबो आङो गसर एबा थांनाय जादोंमोन बहाय जेबो नायफिनाखिसै बिदिनो थुनलाइ एबा राजखान्थियारि नेताफोरखौ लोगो हमनानै एब्राबलि रायलायबाबो जोंखौ एसे कनभिन्स खालामामोन हिसाबैनो माने गोजानैनो जानानै दिनैसिमबो सरकारनिफ्राय हयथ' बे सरकारनिफ्राय जिखुनु आंनि न'खरनि थाखाय जेबो मोनबोआसै आरो मोननो हायाखै। दा बिदिनो न' बां होबोबाय दङ सरकारा खिन्थु बर्थमान आङो माने दिनैसिम आंनि फरियालनि कारनै सरकारनिफ्राय न' गंसे मोननो हायाखै आरो। बिदिब्ला नोंथाङा दा जोंनि BTR सरकारखौ माबाफोर बुंनो सानो नामा बा माबाफोर खावलायनो सानो नामा? दा बे नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला नोंथांमोननि गेजेरजों आंनि जिखिनि थासारिखौ नुबाय एबा जिखिनि अबस्था आंहा बर्थमान आं बे माखासे अनुस्थानफोरजों मावबोनाय हाबाफारियावनो आं गावखौ फसंनो हाबोआसै साकरि हिसाबैबाबो। दा गथ'फोरनि बेलायावबो आंनि फिसाफोरनि बेलायावबो बर्थमान सासेखौबो माने साकरि बाकरि फसंनो गायसंनो हायाखै। दा बेनो थाखा फैसाबो जाबाय गैया ओंखायनो आङो दिनै नैबे नोंथांमोननि सहजुगावनो बा हेफाजाबावनो आङो सरकारनिसिम खावलायजानो लुबैदों जे आंनि न'खरा अन्तत साकरि मोनथावना नंगौना नङा आरो बाहायथ' न' बां मोनथावना नंगौना नङा बेखौ सरकारनि खाथियाव बिबेसना खालामहोनो खारनाव नोंथांमोना जुदि आंखौ अनो होमब्ला हले आं जोबोद मोजां मोनगौमोन। बेनि बादैबो आं नोंथांमोननि हेफाजाबावनो मालाबा सरकार मोननैनि खाथियाव BTC सरकार आरो माने आसाम सरकार बिनि खाथियाव खिजानि नोंथांमोननि सेन्देलैनो मोनसे माबा मोनसे बिनो हायो नामा बेखौ जाहाथे आङो सहाय बा मोनसे सहजुग मोननो थाखाय आङो खावलायनाय जाबाय आरो। लोगोसेनो आंनि गोसोनिफ्राय खावलायनाय बा आंनि गोसोनिफ्राय मोनसे मिजिंथिनाय जाहाथे बिथाङा आसाम सरकारनिफ्राय हारिमुवारि पेन्सन मोनो बेखौनो आं गुरैयै आंनि गोसो गोरबोजों आसा खालामनाय थाबाय। आरोबाव लोगोसेनो जाहाथे जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बा राजखान्थि हान्जायाव थानाय रुलिं पार्टियाव थानाय राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ नोजोर होयो बिथांनि हारिमुवारि पेन्सन मोननायाव जाहाथे हेफाजाब होयो मदद होयो बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय। मानगोनां नायगिरि रायजो राजा नोंथांमोन जिखियानो जाया मानो जोङो बिथांनिफ्राय गोबां मिथिनो लागा खोथा दंबावो नाथाय जोङो बे गुसुं समनि गेजेराव
माखासे खोथाफोरखौ जोङो मिथिनानै लानो हानाय नंला। बिथाङाबो बुंदों माने गोबां खोथा फोरमायबावनांगौ दं होननानै। बिथांनि बिहोमाफोरा गोबां। दा बिथाङाबो बे गुसुं समनि गेजेराव गावनि साननाय हनायखौ बुंफोरजोबनो हानाय नंला आरो जोंबो जोंनि सोंथिफोरखौ खालामजोबनो हानाय नंला। जिखियानो जाया मानो उनफोराव सम मोनोब्ला जोङो बिथांखौ लोगो हमफैबावगोन। दा दिनैनि थाखाय जों बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।